जाखो माबा बिजामादै नाव खुमब्रादो लकेल दाउ गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादोंआनो ओमफ्राय नों माला थांगोन बिजामादैनिफ्राय आङो सप्तासे थानोसै आरो सप्तासेबाव बिजामादै जुदि नांला होनबालाय बिजामादै जुदि नांला होनबा मानो होननो होना आरो सप्तासे थाबावगोन सप्तासे जिरायना मोजां जाबावलांसै दाउखौ मानैसो आरो मानैसो आलायबावसै मानो फैखो बियो दायो नोंखौ सोर लेंहरनाय हिनजाव खिथुखौ आच्छा माबा बेदरखौ मोनजागोन होननानै हिनजावफोरखौ जोङो माइ गायनो थिनहरो आच्छा स्लेब जानोसै आच्छा बेबायदि आरो माथो नैबेयावथ' गैयामोनलै आं गैयामोन ओमफ्राय नों मानो फैखो देलाय जांख्रा जाफैदोंनाय लोगो जा हुदा दंखायो नालाय हौवा मानसिफ्रा हिनजाव मानसि माइ गायबा हौवाफ्रा फैग्रा हुदा दंखायो आच्छा ओमफ्राय नों दा मा मोनजाखो बेखौल' खोन्थादो आंनो ओंखामबो जाबाय बेदरबो जाबाय जुमायबो लोंबावबायसो ओमफ्राय नोंखौ मावाखैना एसे खम होदो नामा होग्राया थिगानो समान होदो ना समान जोंसो बांसिन जाबाय समान आङो दिनैहाय फैलायबाय मोनसे जायगायावहाय नोंथांमोननो दिन्थिलांनो होननानै दिनै जा फंबायनि न'आव आं फैदों आरो फंबाय माने जोंहा गामिनिनो फंबाय जायो आङो फार्स्ट माने नोंथांमोननो दुब्लिनिफ्रायनो दिन्थिलांसै बिथांमोनहा दिनैहाय मानोबा ज' मानसि जादों दुब्लियावबो ज' न'आवबो ज' नोंथांमोना आंजोंहाय दिनैबो गोदान भिडिअ'आवहाय जोबजासे नायनानै बुजिनानै लादो आरो मिथिनानै लादो आरो जोंनि गामिनि जा फंबायनि न'खराव आरो मानोहाय ज' नङा होमबा थिग आसे बिदिबा भिडिअ'खौ दिनैहाय आङो दायो बेनिफ्रायनो जागायलांसै सासेया मा माइयो दुरियासो माथो दुरिया खोथियानो गुसुंथार बोथोरनिफ्रायसो जाखो ना मानिफ्रायसो जाखो ना हानिफ्रायसो जाखो माथो दुरिया खोथिया बिराद गोजौ जायोमोनथ' जायोमोन गोजौ ना दाख्लै सान्दुंजों रानदोंदां माबायदिलै नङा माथो रेजेंथारलै आखाबेसे गाननो सानाखै आं उलार जालायदों नामा नामावसोमोन एसे जायगा जालाना बानग्राया आङो माने फंबायनियाव फैदों नै मा बान्दो नुबाय जानांगौ ना आं बेखौ एसे गोजानाव लांनि र' थांना थांफाबाय था माने बे जाहैबाय दैज्लांनि खामानिथ' मानसिया बेफोरबायदि खामानि मावनांगौ आङो दाख्लैबो खिन्थिखाबाय जोंहा माने न'आव खामानि मावनाय जाया बेफोरबायदि माने माइ गायनाय जाखि मालायनो होदों नालाय ओंखायनो आं बुंदोंमोन दाख्लैबो जुदि सम मोनोब्ला जुदि एबार फैगौ बोसोराव आं माने न'आव मावनोखौ टारगेट लादों आरो आयौ मेंगुलायो माथो आङो नै बिसोर मा खालामदोंथाय गथ'फ्रा मा खालामदों बिसोरो हाब्रु गेलेदों दे फुनलाय खावलाय फुनलाय हर आं बेखौ दे फुन नोंबो फुन हर खावलायाव दे खावलायाव दे जांख्रायाव बिदि फुनोब्रा जांख्रायाव दे होसो दादा होसोना फुन होसोलाय हाब्रु फुन होसोलायदों होसो मोनै मोनथारसिगोन होसो फुन दे फुनलाय दे बेनो जाबाय न' मा होनो माइ दिनै मालिकआ जोब्बाय नामा दिनै जाबाय मा जाखोलै आं साहा लोंगोन र' दिनै जोब्बाय होमबा साफा खालास जानाय आइटेम खोन्थादोब्रा मा मोनजागोन जाहोगोन दा बिसोर गायग्राफोरनो दासो मिथिसिगोन र' होमबा जेबो प्लेनिंखौनो खालामथ'थाराखै मिरामिस होनो जागोन खोमा मिरामिससो सयाबिनजों नायसै दाहाय नङा होमबा नोंथांमोना जोबजासिम थाबाय थादो माबायदि मिरामिस जांख्रायावथ' मिरामिसखौथ' आं खोनाफेराखै दिनैसो खोनानोसै आं नों मा जाखो नैयाव फुख्रिबो दंखायो जाथ्राबाथाय फुख्रियाव होनानैसै सारनाया हालेवग्राफ्रा नै इसोर सानैल' ओमफ्राय सासेनो मै होबाय दङ ओमफ्राय गायग्राफ्रासो बिराद बुरजा मा मोनजाखोब्रा बाजै मा मोनजाखो बेलाय मानि बे मानि थाखाय लोंदों बिदि जांख्रायाव गासिबो बेखौ दसे जिरायनानै लोंनाय जाबाय आरो बिदि आरो दाना आंबो लोंग्रोसै संगासिनो नामालै लाब्रा मोनखांबाय बेलाय माथो बे जाहैबाय नै लकेल दाउ ओमफ्राय खुमब्राजों जाहैबाय बोरै खुमब्रायालाय बोरैथो दाजाबायदों आंहा फैनो लेट जाबाय नालाय
नैसोर जाहैबाय माइ गायग्राफ्रा नायना लादो नै माइ गायग्राफोरखौहाय जांख्रा जाग्राफ्रा ओमफ्राय दायो मा मा मोनजागोन बेखौथ' मिथिला जायखिया थांबाय थादो जानायखौबो एसे दिन्थिबाय थानोसै लकेल दाउजों खुमब्राजों माबायदि जागोन नैबे जाहैबाय खुमब्रा ना बियो ओइ खुमब्रा नै खुमब्राजों दाउजों दायो जानानै दिन्थिनोसै आं माबायदि गोथाव जागोन जाया फ्राय मानसियाथ' जों बर' मानसिफ्रा मिथिखायो खुमब्राजों दाउजोंबा माबायदि जायो आरो खुमब्राया एसे राबावनांगौ ना होमबा बांसिन गोखै गोदै जायोना न'नि नामानि खुमब्राया ना बायनाय न'नि गोदै ना खुमब्राया ना गोखै नों बर' रोङा नामा नोंखौ होनदां बर' रोंगौ नोंनाव बबाव न'आ नोंनाव बबाव न'आ नोंलाय बेयावलाय मानो फैलाबायदों मालाय न'आवलाय नों मा जायो बिनि बेयाव मानो फैदों नों मा जायो सोरनि मा जायो बिजामादैनि न'आव आदसा बिजामादै न'आव दिनै गायनानै जोब्बाय आरो ना आदसा हाब नोंना एथ' गोजानावसो बिजामादैया बोरै खावना लाबोनाय ना मानायब्रा बेलाय खावनासो लाबोदों हरथारामोन ना नोङो नों हरथारामोन गोजान आरो बे खाथि माथोलाय फैनो हायाना मालाय बिजामादैनो हरथारामोन दालाय ओमफ्राय बिजामादैखौलाय मायथो मोनो नोंलाय मोजां ना गाज्रि बिजामादै ना मोजाङानो दाना हरानो दाना मोजां जालायो होथारबाय नै एबारो संबाय दायो जानायखौसो दिन्थिनोसै ना नोंथांमोननो नुदों दा नै मा नुदों एबार जांख्रा जानाय नालाय रेडि जाबाय नै लाबोजेनबाय आरोखि बबे गामियाव रायजो जाबाय बेफोरबायदि जांख्रा जाबाय बेफोरबायदि मोनजायै मोनलोङो ओंखायनो जोंनाव नै आंनो होदो आंबो एक्स लोंगोन गाइखेरखौसो बे जाबाय गाइखेर नङा दे बियो बे जाबाय जौ गिसि नै होथारनोसैलाय मोजां जौआ एबार नै माइ गायग्राफ्रा ओंखाम जाबाय मा मा ओंख्रि मोनजाखोब्रा आया मा ओंख्रि मोनजाखो माबा बिजामादैनाव लकेल दाउ गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादोंआनो ओमफ्राय नों माला थांगोन बिजामादैनिफ्राय आङो सप्तासे थानोसै आरो सप्तासेबाव बिजामादैया जुदि नांला होनबालाय बिजामादै जुदि नांला होनबा मानो होनो होना आरो सप्तासे थाबावगोन सप्तासे जिरायना मोजां जाबावलांसै दाउखौ मानैसो आरो मानैसो जालायबावसो दाउ दंसोगारो माने बिजामादैनाव गिदिर दंसोगारो ना बेसे गोबाव जाखो नों फैनाया आं मैया फैदोसो जांख्रा जानो फैखादो आरो सप्तासेसो जाना थांसै मोजां खोथा गाज्रि होमबाथ' मोजां गाज्रि खोथा जेबो रायलायनाय जाथ'वाखैना बेसे गोजान दंमोनलाय नोंना न'आ आंना गगामुगाव ओरैनो बेसे गोजान जायो गोजानानो जायो बियो नोंनि खै नाम्बार बिहामजो बियो नोंनि खै नाम्बार बिहामजो बिजामादै तिन नम्बर बिजामादै ओमफ्राय नोंना सोर सासे बिजामादै साबसिन एखेयानो सानैबो एखे बेलेग दं नामा ना सोरबा बेलेग गैया सानैल' मोजाङानो सानैबो सानैल' बिजामादै मोनगोरदों सासे दंबायो आदसा सानैबो बर'आनो ना सानै बर'आनो सानैबो बर'आनो साब्रै फिसाजो साब्रैथार आदसा सासे उन्दै हारसाजों थांबाय हारसाजों थांबायानो नोंहा गोसोआव माबाफोर दं नामा हारसाजों थांनायनि गोसोआ एसे मोजां नङा आरो आंना मानि थाखाय निजिनि हारिया बेलेग मालाय हारिया बेलेग होमबा गोसोआ एसे बोराबनाय दंना दे जाग्रोदो दे नोंसोर खोन्थासै आंनि बेसोराफ्रा फुंनिफ्रायनो 3था जालायबाय ओंखाम जानाया दासो मोनजाबाय गोथाव जानो जाखै खुमब्राजों दाउजों गोथाव ना जाबायना नोंसोरो जाखांबाय नामाब्रा माखौ नेजाबाद होसोलाय एसे जाग्रोबायलै मानसिफोरखौ नेजालै हाय मा जाखो माम ना ओंखामसोब्रा माम नङा ओंखामसोलै गोथाव ना माथो गोरान जाखांबाय सिखारबाय जाबाय फंबायनि मा मोनजाखोब्रा जानायाथ' बिदिनो लकेल दाउ
लकेल दाउजों खुमब्राजों दाउ संदों आरो थालिर फस्लाजों दाउ लकेल दाउआनो इयो लकेल दाउ गोजा आजिखालि माबा सालानि बयलारफोरखौ जालाना ओंखायनो माने लकेल दाउखौनो आजिखालि एसे जांख्राफ्राव मानिग्रा जाबाय ठीक আছে ओमफ्राय आं नोंसिनाव मोनसे खोथा सोंनि दहायसो हालेवग्राफ्रा एसे खममोन ना दा बोरै बारायखो बिदिनो आरो हालेवनायाथ' खममोन बारु होमबाबो जेने थेने हाबाय नारजि नुथि होमबाबो जोंना इयाव जानाय लोंनायाव बिदिनो बाङो आरो माबोरै बाङो हिनजावफोरनि सायाव जागारग्रा लोंगारग्रा दहाय बे दंना गैयामोन मानो फैखो बियो दायो नोंखौ सोर लेंहरनाय हिनजावफोर खिथुखौ आदसा माबा बेदरखौ मोनजागोन होननानै हिनजावफोरखौ जोङो माइ गायनो थिनहरो स्लेब जासै लोंला नालाय जों एसे लोंसोमना होफैयो आदसा बेबायदि आरो माथो नैबेयावथ' गैयामोनलै आं गैयामोन ओमफ्राय नों मानो फैखो देलाय हिनजावफ्रा इयाव जांख्रा जाफैदोंनाय लोगो लोगो जा हुदा दंखायो नालाय हौवा मानसिफ्रा हिनजाव मानसि माइ गायबा हौवाफ्रा फैग्रा हुदा दंखायो आदसा ओमफ्राय नों दा मा मोनजाखो बेखौ खोन्थादो आंनो जाबाय ओंखामबो जाबाय बेदरबो जाबाय जुमायबो लोंबावबायसो ओमफ्राय नोंखौ मावाखैना एसे खम होदो नामा होग्राया थिगानो समान होदो ना समान जोंसो बांसिन जाबाय ओमफ्राय फंबाय नों मा होनो बे मावैया मानो फैना जाफैखो बेयाव बिदिनो थाल बिदाल थायो थाल बिदाल थायो माने दा थाल नांबाय आरो बिसोरो बोरैबा नोंहाथ' जेनेबा दा हारसिं दहायबो हारसिं हालेव हारसिं नों बिनि सायाव माबा बुंनो सानो नामा गायख'नो हाया बेबायदि आरो दसजन नोंबोथ' फैयाखैमोनलै दहायो नों मानो फैखो दानो मानो जाफैगोन स्लेबनो बे बुंनायानो एखे सेम माबोरै सेम बियो हिनजावफोर थांबाय होनबाथाय फैनांगौ बायद'था जायो माबोरै जायो जानाय लोंनायाव एसे ग्रोब जायो ओमफ्राय ओइ फंबाय नोङो दिनैहाय जेनेबा नोंना जांख्रा जाबाय बै जे हालौवि खामानि मावग्रा मानसिया जे फैबाय नों जाफैबाय नों माबा बुंगोन नामा इन्टारेस्ट दं आदसा माबा जाबा औ मोजांसो मोनो आरोखि लोखि बारायो आदसा बेबायदि खोथा आरोना बिदिसो जानांगौ नङा होमबा ज' ज' बिलायलायनानै नङा होमबा ठीक আছে लोगोफोर आं माने दायो न'निफ्राय फैफिनबाय आं न'आव माने इमारजेन्सि खामानिनि थाखाय आं न'आव थांदोंमोन आरोखि ना बे मा जाहैबाय न'आव थांना फैनानै आङो मा खालामबाय बिसोरो आंखौ माने फुंनिफ्रायनो खामानि मावनाय नालाय ओमफ्राय मा जाहैबाय फुंनिफ्राय खामानि मावनानै बिसोरा मेंबाय जाबाय आंखौबो नेदि आं न'आव इमारजेन्सि थांनायनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा बे जाहैबाय जोंहा गामियाव बेफोरबायदिया बिराद सोलिखायो आरोना बिसोर जाहैबाय माने आंनि बायदि बायदि सोमोन्दो जायो नालाय फंबाय जायो सोरबाया बायदिसिना सोमोन्दोनि जायो सोरबा बिमायबो जायो जोंना गामि एरियायाव मा जायो जांख्रा जादों होनना बुंब्लाथाय माने बेयाव सासे मानसिया जुदि थाङोब्ला गथ' गथाय गासिबो बेन्थ' जायजों मोजां मोनलाय जायजों फैयो जायखौ लेंहरो बे फैनानै जेनेबा जोंनाव फैनानै जाफैनो हायो आरोखि जोंनि बे गामियावहाय खिन्थु बेलेग गामियाव माबायदि आं बेखौ बुंनो थाङा खिन्थु नैबे जोंनि गामियावहाय आं दानि सोरबा दानि सोंबाय नङा होमबा सोंनायाव बिथांमोना गाज्रि मोनदों जानो हागौ बा सोरबाया खोनानानै गाज्रि मोनदों जानो हागौ खिन्थु बे गाज्रि मोननानै जेबो बाथ्रा नङा माने मा जाहैबाय बै समावहाय खामानि मावनाय समावहाय सोरबाया टाइम होनो हायाखै बा खामानि मावफैनो हायाखै खिन्थु नैबेयाव फैनायाव जोङो ज' जादों बा ज' लोंदों इन्ट्रेस्ट जादों नङा होमबा बिनि न' फैलायनाय ओंखायनो आं दाख्लैहाय 1 नं धनसिपुर गामियाव बुंदोंमोन ना भिडिअ लाना फैदोंमोन गाथा जालायनाय बिराद खम जादों होननानै नङा होमबा नोंगौ राइट बे राइट माने गाथा जालायनाय सावरि जालायनाय बे जोंनाव बिराद खम जादों बेजों लोगोसेनो गावजों गाव अनलायलायनाय बा मदद होलायनाय बेफोर बिराद खम जादों बेनिखायनो जों गामियाव दासिमबो माने जुदि सावरि बा जांख्रा जुदि जालायोब्ला जोंना ज' बेफोरबायदि जालायनाय हुदाया दं आरोखि बेखौनो आङो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि जानाय लोंनायखौ सोरबाया बेफोरबायदि बुंदों बा माबा बुंदों नोंथांमोना गाज्रि मोननो हागौ बेबायदि नङा जोंनाव मा जाहैबाय गोदोनिफ्राय बेबायदिनो सोलिनानै फैखानाय नेम गोदोनिफ्रायनो बियो सोलिनानै फैखानाय नेम निथिखा आं बेखौनोहाय दिनैहाय जोंनि न' खाथिनि जा फंबायनिनो बियो हाल जांख्रामोन बेखौनो आं दिनैहाय नोंथांमोननो एसे मोजाङै एसे दिन्थिबाय नङा होमबा आरो आं माने गासिखौबो दिन्थिनो हाजोबासै दहाय आं माबा मोनसे खारननि थाखायहाय आं माने इमारजेन्सिनि थाखाय न'आव थांब्रबनानै माबा मोनसे बानायनानै आं हरग्रोनांगौ जाहैबाय बेनिखायनो आं नोंथांमोननो बेखौनो दिनै दिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो बे भिडिअखौहाय जुदि नायनानै मोजां मोनदों बा हाजासे लाइक आरो ओरैजाय खालामना हरदो आं बेखौनो नोंथांमोननो खावलायबाय आरो जाय बिथांमोनहा नैबे आंनि भिडिअखौ बांसिन शेयार खालामगोन बिथांमोननो आं माने 1K आङो इनभाइट हरगोन आं बेखौ बुंनानै होखाबाय ना ठीक আছে लोगोफोर अके बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय चलो